ट्राइबेल होनो नागिरनाय ट्राइबेल जानो नागिरनाय बे सम बे पलिटिकेल इस्यु बादि पलिटिकेल एजेन्डा बादि जादों आरो बेखौनो जोंनि मानसिफ्रा सोरबा माने पलिटिकेल लामा लानो थाखाय बिसोरखौ ट्राइबेल होनायाव जोंहा आपत्ति गैया जोंकिटा 6 कम्युनिटी किटा डिमान्ड কৰি আছে হেতৰ লগত আমি কেতিয়াও মিলিব নোৱাৰো माने बिथांमोना जबरदस्ति सुगासिनो दं बे जोंनि थाखाय अन्याय आरो जोंनि 6 शिड्यूलखौ भायलेट खालामजादों बेनिखायनो जों 6 शिड्यूलखौ बिथांमोनहा गैला नामा होनबा बिथांमोनहा 6 शिड्यूलनि सोमोन्दै बुङा जेबो बुङा खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे आरोबाव भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय रायजोफोर दिनैनि गिबिसिन खौराङाव जोङो दावराव देख्रेब आयंनि सायावनो सावरायगोन नैथियावहाय प्रहलाद ब्रह्मनि सायाव जोङो सावरायगोन थामथियावहाय नैबे सासे लाइमोन सिख्लानि सायाव जोङो सावरायगोन ब्रैथियावहाय नैबे बिथांनि सायाव जोङो सावरायगोन आरो माखासे ट्राइबेल सुरक्षा मन्चफोरनि सायावनो जोङो बाथ्राखौ सावरायलायगोन यानिकि एसटि नि बाथ्रा लानानै जों सावरायगोन रायजोफोर बे समाव नोंथांमोना खोनासं दावराव देख्रेब आयंआ मा बुंदों दा बे मोनद' हारिनो एसटि होनायनि खेथ्रआव बेयाव जथेस्थ' राजखान्थि माने कनस्पिरेसि दं बिजेपिआबो माने कनस्पिरेसि खालामबोदों जाहाथे माने भट जाहाथे मोनो गासिबो माबानिफ्राय ट्राइबेल होनायनि बाथ्रा बुंब्ला ट्राइबेल जाय मानसिनिफ्राय जाहाथे भट मोनो बे मोनसे ओमफ्राय लोगोसे जोंनि गेजेराव डिभाइड खालामनाय बेबो मोनसे आरो बेजों लोगोसे दिनै जोंनि गेजेराव गावजों गाव माने दाय दस होलायनाय मानाय बे कनस्पिरेसि गावजों गाव हाद्रि सारलायनाय बेखौ जों नुदों दा खिन्थु भुला जोंनियाव जथेस्थ' जोंनाव जोंनि बर' दैदेनगिरिफोरनि गेजेराव थाबोदों दा दिनै पार्टियावबो थादों ओमफ्राय ट्राइबेल संगठनावबो दङ दिनै दुलाराय बर' फरायसाफोराबो बे भुलखौनो मावबोदों बिसोरबो बे माने 6 जनगोष्ठिनो जनजाति होनांगौ होननायाव रावबो स्ट्रं भाबै बुङाखै जे जोङो जाहोथारा जानो मोना फिसा क्राइटेरिया मिलिया फिसा माने कनस्टिटिउसना माने थोना बे बाथ्राखौ बुङाखै खिन्थु एकमडेट खालामनो नागिरनायल' बाथ्रा बुंनाय आरोखि एकमडेट बे थाखानाय ट्राइबेलफ्रा जाहाथे खथि जाया आरो थाखानाय ट्राइबेलफ्रा खथि जायाजासे बिसोरखौ एसटि होयोब्ला जोंहा आपत्ति गैया बे बाथ्राखौ आगोलनि बे माने दुलाराय बर' फरायसा आफादनि समाव बुंदों ट्राइबेल संघआबो बुंदों दा नैबे बिपिएफआबो बे खोथाखौ बुंबोदों दा गथिखे बेफोर जिनिसाव दिनै जों नुदों बे गावजों गाव माने दाय दस होलायनायखौल' जों नुदों आरोखि खिन्थु जोंनि भुला बयहाबो दं खिन्थु जोङो जनजाति सुरक्षा मन्च हिसाबै जों थोंजोङै जों स्ट्रेट फरवार्ड जों बुंनो हादों बे 6 जनगोष्ठिनि एसटि नाङा होननानै जों 2012आवबो दिल्लीयाव थांनानै बे रामेश्वर उराव ट्राइबेल एफेयार्स मन्त्रि जों बेखौ लोगो मोन्दों ओमफ्राय एससि माने एनसि एसटि कमिसननि चेयारमेन धानवार जों बेखौ लोगो मोन्दों अप'ज खालामदों स्ट्रंलि होनो नाङा होनना बिसोर माने ट्राइबेल जायोब्ला ट्राइबेलफ्रा आसल ट्राइबेलफ्रा खथि जागोन जानो हाया बिसोरो जों बेखौ अप'ज खालामबोदों आरो लोगोसे 2016 बेयावबो जों आरोबाव जोङो दिल्लीयाव थांबावनानै आरो जोङो माने अप'ज खालामबोदों मानोना ट्राइबेल बारायनायनि माने जायनाखि माबा धौ बे सम माने गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो धौ जाखांफैयो ट्राइबेल होनो नागिरनाय ट्राइबेल जानो नागिरनाय बे सम बे पलिटिकेल इस्यु बादि पलिटिकेल एजेन्डा बादि जादों आरोखि आरो बेखौनो जोंनि मानसिफ्रा सोरबा माने पलिटिकेल लामा लानो थाखाय बिसोरखौ ट्राइबेल होनायाव जोंहा आपत्ति गैया थाखानाय 6 जनगोष्ठिया जोंनि माने 6 जानाखि ट्राइबेलफोर बे खथिल' जानो नाङा बिदि बाथ्रा बुंदों दा बे हिसाबै 6 जनगोष्ठिखौ लानानै राजनिथि कनस्पिरेसि खालामनाय गेलेबोनाय बे जाबोदों खिन्थु जोङो दिनैसिमबो जों बुंदों जे बिसोरखौ ट्राइबेल होनो नाङा ट्राइबेल जायोब्ला माने थाखानाय ट्राइबेलफ्रा खथि जागोन जों जोबस्रांगोन जेबो थानाय नङा दा जों जनजाति सुरक्षा मन्च हिसाबैथ' दासिमबो नै दानि जायनाखि आसाम गभर्नमेन्टनि मुभ बेखौ जों प्रटेस्ट खालामबोदों बुंबोदों पेपार स्टेटमेन्टबो होबोदों आं दाखालिबो नै आरोबाव नैबे सेन्टिनेल पेपार बे माबा थारिखनि बे 15 तारिखनि सेन्टिनेल पेपार 15 तारिखनि सेन्टिनेल पेपारनि नैबे 7 नम्बर पेजावनो नुगोन बेयाव रोखा रोखा जों लिरनाय गिदिर गिदिर लिरना होदों आं हरबाय दे पेपाराव दा बेयाव होदों नै BGSM opposes ST status to 6 communities होननाय गिदिर गिदिर माबाजों लिरनाय दा जों बिदिनो जों अप'ज खालामबाय थायो आरो जों मेम'रेन्डाम हरो दा जोंनि जायनाखि BGSMनि जायनाखि दाबि बे जों राजनिथिजों जोंहा खुनु सोमोन्दो गैया जाथि देरसिन जों जाथिखौ देरसिन सानो ओमफ्राय लोगोसे जेब्ला
नबसरनानै सार्टिफिकेट होनाय जायो नबसरनानै जेब्ला MP जायो 2014 बे समावबो जोंल' बुंनो थांब्ला जनता सरासनस्रा जोंल' जुजिदों बे समाव जों बिराद आसा खालामदोंमोन जे जोंखौ सापर्ट खालामगोन पलिटिकेल हान्जाफ्रा सापर्ट खालामगोन जों सानदोंमोन ट्राइबेल सुबुंफ्रा जोंखौ सापर्ट खालामगोन जों सानदोंमोन खिन्थु सापर्ट खालामाखै आरो बे दुलाराय फरायसाफोरा जोंखौ सापर्ट खालामगोन जों सानदोंमोन खिन्थु सापर्ट खालामाखै फाइनालि ट्राइबेल सुरक्षा मन्चनिफ्राय आफादगिरि दावराव देख्रेब आयंआ ससियेल मिडियायावहाय खुगा बेखेवबाय नाथाय बाथ्राया जाहैबाय बिथांमोना नारसिनबाय थाजानायावहाय ससियेल मिडियायावहाय गावसोरखौहाय बुंनाय गले गले बाथ्राफोरखौ खोनानायनि खारनावहाय दिनै ससियेल मिडियायावहाय ओंखारनाय जोङो नुनो मोनदों दा बेखौहाय खोनानानैहाय आंबो गोजोननाय मोनदों नाथाय थांनाय 10 अक्ट' खालार खालि बै समावहाय फंसेबो खुगा बेखेवनाय आङो नुनो मोनाखै हयथ' जानो हागौ बिथांमोना सानदों फैबाय थानाय 25 अक्ट' खालार खालिनि उनावसो जोङो बुंगोन होननानै सानदों जानो हागौ नाथाय बिनि सिगांनो जुदि माबा मोनसे बाथ्रा बुंथेनानै होखायोब्ला मोजांसिन होननानै आं साननो रायजोफोर दा BPFनि माखासे इउटुबार्सफ्राबो सानदों जानो हागौ बै 25 तारिखखौ नेदों 25 तारिखआव जुदि STआ मावनानै होजायाब्ला अब्ला हयथ' बिथांमोना थिफुदला बाथ्रा बुंहैनोबो हागौ रायजोफोर दा बेनिखायनो बिथांमोना नेनानै थादोंबो जानो हागौ नाथाय आंबो मिथिगौ रायजोफोर STखौ सहसै होनो हाया STखौहाय 9 खेब केन्सेल खालामखानाय बेखौ जों बयबो मिथिखागौ नाथाय बे समावहाय बिसोरहा बुंनो थाखाय जेबो लामा गैया रायजोफोर मिथिबायना दिनै जोङो दावराव देख्रेब आयंखौहाय ससियेल मिडियायाव बुंनाय खोनाबाय दा बेजों लोगोसे मार्कुस नार्जारी बिथांबो दङ आरो सोरबा सोरबा गोबांनि मानसिफोर दङ बनसुनि आफादगिरिबो दङ दा बिसोर बायदिया गासैबो गाव गावनि उदैनि थाखाय बुथुमनायावहाय बिजि रायजोफोर हारिया मा जालाङो जालांबाय था सोर मा बुङो बुंबाय था बेखौहाय बिसोरो टेनसन लाथ'वा बिसोरो बिजि दङ दायो बेनिखायनो आं सानदों जायफ्रा हारिनि थाखाय खामानि मावो नोंथांमोना पलिटिक्सजोंहाय माब्लाबाबो दा गोरोबफा पलिटिक्सआ आलादा आरो जोंनि हारिनि थैनाय थांनाया आलादा बेनिखायनो जायफ्रा हारिखौहाय अननो नोंथांमोना सिगांनिफ्रायनो हारिनि थाखाय खामानि मावबोदों नोंथांमोना अरायबो हारिखौहाय होबथानायावहाय गसंथा रायजोफोर बे समाव नोंथांमोना खोनासंदो थांनाय 10 अक्ट' खालार खालि जे गुवाहाटीनि सनापुर गेलेग्रा फोथारावहाय जेब्लानाखि ST होबथानायनि माखासे हाबाफारि लादोंमोन बेयावहाय सिगांनि ससियेल मिडियायावहाय गोसारनाय सासे बेबी दिउरि सासे लाइमोन सिख्ला बिथाङा मा बुंहैदों नोंथांमोना खोनासं সামাজিক মাধ্যমত বিগত সময়ত আমি দেখিবলৈ পাইছোঁ যে আপুনি যি জনগোষ্ঠী জনজাতিকৰণৰ কথা বিষয়টো আছে সেই বিষয়টো আপুনি যথেষ্ট মত বিনিময় কৰিছে বা কথা বতৰা কৰিছে আজিৰ দিনটোত কি ক'ব যিহেতু এখন ডাঙৰ সমাৱেশ কৰি গৈছে আজিৰ দিনটোত কি ক'ব মই চৰকাৰক এইটোৱে অনুৰোধ কৰিব খোজোঁ যে আমাৰ যোনটো 6 জনগোষ্ঠী আছে সিহঁতক মানে পাৰ কৰিখিনি মানে এটা সিদ্ধান্ত ল'ব নালাগে যিমান যি হ'লেও আমাৰ যোনটো 6 শিডিউল ট্ৰাইব আছে সিহঁতৰ মানে চাইখিনি যি মানে যাকো দিব আছে STৰ বাহিৰে যিমান ফেচিলিটিজ দিব আছে দিয়ক আমাৰ তাতে একো ক'বলগীয়া নাই কিন্তু আমাৰ যোনটো ST কোৱাৰ লগে লগে আমাৰ যোনটো এটা ইমোশ্যন আছে সেইটো আমি মানে ST হ'লেও বুজি পাবা বুলি মই সবকে সেইটো কম ST হ'লেও বুজি পাবা যোনটো আমাৰ ইমোশ্যন হয় যোনটো ST কোৱাৰ লগে লগে আমাৰ এটা বেলেগে আমাৰ যোনটো কালচাৰ ট্ৰেডিশ্যনেল ড্ৰেছ এভৰিথিং লেংগুৱেজ সব মানে আমাৰ বেলেগ হয় সিহঁতৰ যোনকেইটা 6 কমিউনিটি কেইটা ডিমাণ্ড কৰি আছে সিহঁতৰ লগত আমি কেতিয়াও মিলিব নোৱাৰোঁ ঠিক আছে এনে ব্যক্তিগতে মানে আমি সবৰ লগত মিলি থাকোঁ ট্ৰাইবেল মানুহে কিন্তু কাৰো তলত পৰিও পোৱা নাই আজিলৈকে না মানে কাৰোবাক ভয় কৰোঁ আমি মানে এইটোৱে সবক অনুৰোধ কৰোঁ যে আমি কাৰোবাৰ খিলাফ নাই যি আছে সবৰ কাৰণে মানে কিন্তু আমাৰ অকল আমাৰ যি ফেচিলিটিজ লাগে চৰকাৰে দিয়ক সিহঁতক কিন্তু আমাক মানে ST মানে আমাৰ ST মানে আমাৰ সেইটো আইডেন্টিটি হয় আমাৰ আইডেন্টিটি सोरबा हागोन ना जोंनि बर'फोरनि फरायसानिफ्राय सोरबा बेबायदि बाथ्रा बुंनो हागोन ना गावनि जिउखौ दान होनानै गावखौ गियालना सासे देरफुनाय लाइमोन सिख्लाया STनि बेलायावहाय माबायदि बाथ्रा बुंखो बेसेबां गनायजाथाव बेफोर बाथ्राया जोंनि बर'निफ्राय सोरबा हादों नामा लाइमोन सिख्ला लाइमोन सेंग्राफोरखौथ' बारहो रायजोफोर जोंनि बर'नि फरायनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा
गासिबो BPF पार्टी यानिकि नेगेटिभ सानग्रा बांसिनसो दङ दा बिसोर बायदि गैया आरो गियो बेखौहाय जों बयबो मिथिगौ नाथाय आं सानो जे बिसोर बायदि जुदि जोंनि बर'निफ्रायबो जायोब्ला अब्ला साबसिन स्ट्रं जाबावगौमोन होननानै सानो रायजोफोर मोनथिबाय दा बे समाव जों सावरायगोन प्रहलाद ब्रह्मआ ससियेल मिडियायावहाय जानला मोनला बाथ्रा बुंनाय जों खोनादों बैखौ बोग्रांनाय हबेखौ हानहरनाय ओरै फुनलेटनाय ना नाथाय समाजा मा जानो थांगासिनो दङ हारिनि गेजेरावहाय मा दाङाबाजि सोमजिदों बेखौ प्रहलाद ब्रह्मआ नाटकसो नुदों दा गुवाहाटी सनापुरावहाय सोमावसारनायाबो नाटकसो प्रहलाद ब्रह्मनि थाखाय एसटि नि दावराव खालामनायाबो नाटकसो प्रहलाद ब्रह्मनि थाखाय आबसुनि रेलि खालामनाया नाटक बिटिआर एकर्डखौहाय 100% मावफुंनोहाय रेलि खालामनाया नाटक प्रहलाद ब्रह्मनि थाखायब्ला ना प्रहलाद ब्रह्म नोंहा जुदि खर'आव जेबो गैयाब्ला नों ससियेल मिडियायाव जेबो बाथ्रा दाबुं नोङो जुदि जेबो बुजिनो रोङाब्ला नोंहा खर'आवनो गियान गैथाराब्ला अब्ला ससियेल मिडियायावहाय बाथ्रा दाबुं देरहाबाय सुबसाब नोङो बे हाग्रामानि खिबु सुनानैहाय ओंखाम जाबाय थादो मिथिबाय दा हाग्रामानि गारि फुगारै हाग्रामानि उन थाम्फै होनानैहाय ओंखाम जाबाय था नों बायदि मानसिया नैबे लाइमोन सिख्ला सासे लाइमोन सिख्लानि जलंगा लानोबो समाया नोंनि खर'नि मेलेमा बिनि बाथ्राखौ खोनासङोब्ला प्रहलाद ब्रह्मआ बे लाइमोन सिख्लानि जलंगा लानोबो समाया बिनि बाथ्राया ओरैबायदि गनायजाथावा नेगेटिभ बाथ्रा प्रहलाद ब्रह्मनिया माब्लाबाबो आं नुबोफेराखै दे सिगांनिफ्रायनो प्रहलाद ब्रह्मआ माबा मोनसे गनायजाथाव बेसेन गोसा बाथ्रा बुङो होननानैहाय बिसोरबायदि मानसि थानायनि थाखायनो जोंनि बर'नि गेजेराव जेंनाया सोमजिदों दा जेंनायाबो सोमजियामोन एसटि खौहाय लाइ लाफाफोर बायदि माइक्र'फन लानानैहाय हा नांगौना एसटि नांगौ होनबाबायनाय बेफोरबायदि थासारिया जुदि जायामोनब्ला जेंनायाबो सोमजियामोन बेखौहाय साफ्रोमबो मिथिगौ दिनैहाय जों नुगासिनो दङ रायजोफोर नंखाय नङा ओरैनो बुङा जोंबो दानिया जों सावरायगोन नैबे बिथाङाबो हा हुनि बेलायावहाय सासे अनफावरि बर' हारिनि हा हुखौहाय नोजोर होनानै खामानि मावग्रा बिथाङाबो सासे अनफावरि दा बिथाङाबो ससियेल मिडियायावबो बुङाखै निउस मिडियाफोरनि सिगाङावहाय फंसेबो खुगा बेखेवाखै नाथाय इउपिपिएल पार्टीनि समावहाय बिथांमोना माबायदि खुगा बेखेवदोंमोन माबायदि होख्रावबायदोंमोन नोंथांमोना हयथ' मिथिखागौ बे भिडिअ'आ जाहैबाय इउपिपिएल नि समाव हा फाट्टा होनायनि बेलायावहाय बै समावहाय बिपिएफ पार्टीयानो बै नन एसटि फोरनोहाय हा फाट्टा होबोदों दा बेखौ लानानै इउपिपिएलआबो हयथ' फल' खालामदोंमोन आरो किबाजानि बाथ्राया किजानि नङासो बेखौथ' जों बुंस'नो हाला नाथाय फोरमायनाय मथेब्ला नन एसटि फोरनो हा होदोंमोन इउपिपिएलआबो आरो बिपिएफ पार्टीयानो सिगां होखादोंखा अब्ला बै मुराखौनो बे दालायफ्रा फल' खालामखागोन रायजोफोर दा बै समाव मानो होबथानो हायाखै मानो दावराव दावसि खालामनो हायाखै दा इउपिपिएल पार्टीनि समावहाय मानो इसिबां उफुद्रुद खालामफैखो यानिखि नोंथांमोना थोरसिनि ओंखामा सेनानै लाजानायखाय बे समावहाय होख्रावफैदों नाथाय दिनैनि समावहाय नोंथांमोना एसटिआ जे गोमानो थांगासिनो दङ जे माबा मोनसे खालामनानैब्लाबो एसटि होनायनि बाथ्रा बुंदों गभर्नमेन्टआनो बिजेपि आसाम गभर्नमेन्टआनो बिजेपि दा गभर्नमेन्टआनो गासैखौबो मावो बेखौ मोनथिखानानैबो नोंथांमोना दिनैनि समावहाय हाखर सिङाव उन्दुनानै दङ मा बुंदों नोंसोरलाय फंसेबो बाथ्रा बुङाखै जोंबो नुदों सिगांनि समा ससियेल मिडियानि जुग नङामोन भिडिअ बानायब्लानो होसोनायसोमोन नाथाय बे समावहाय रावबो सिखमानो हाया रायजोफोर नोंथांमोनाबो सिन्था खालाम नायगोन फैबाय थानाय समावहाय बिपिएफ पार्टीया माबायदि खामानि मावो गोजोन्थों अब्ला रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि